हाब फैबायलै मा जाबावनांगौलै लोगोफोर आयौ देन्जार दासान्दि ओरैबायदि दोहौ जादों दैबाना लोमसावनायफोरबायदि साव दिनै बबेनिफ्राय एंगारबोनानै बा ओंखारबोनानै दिनै स' जयनिं हाबाफारि जादों खालि जयनिं दिनै दोहौ UPPL नि दोहौ UPPL आव फुरा जयेन जागासिनो दं माने इलेक्सना जेसेबांनो खाथिसिननिफ्राय खाथिसिन फैया मानो एसेबांनो माने ओरैबायदि UPPL आव जयेन जागासिनो दङना बाप मानसिफ्रा UPPL दलखौ मोजां मोननानै स' नोंथांमोननो बिदिखौ रायलायनायनि सिगां आङो माने भिडिअ सभा खिथागोनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो लागोन माने 17 बोसोर बिपिआव दङमोन ओमफ्राय दा परिबर्तन सरकार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय जोङो गोबां दङ माखासे ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय बारबाखि बेयावनो दं आरो मानो थाखाय हाबखो माने जोङो 17 बोसोर बिपिआव दङमोन ओमफ्राय जेबोथ' मोनाखै ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ गैयाबो 50+। आयोजन करिছে ইয়াত বিশেষকৈ 2100তকৈ অধিক বিপিএফৰ নেতা কৰ্মী বিলাক আমাৰ দলত যোগদান কৰিছে আৰু ইয়াৰ বাহিৰে বেলেগ দলৰো আহিছে তেখেতসকলে নিজৰ স্বইচ্ছাই বহুত দিনৰ পৰা মোক মাতি আছিলে যে এনেকুৱা এটা জয়নিং প্ৰগ্ৰাম ইয়াত হ'ব আপোনালোক আহিব লাগিব মই আহি পেলাই সবকে লগ পাই খুব ভাল লাগিছে যে সবে এটা পৰিৱৰ্তন আগতে বিচাৰিছিলে কিন্তু কোনোবাই এই সময়ত কথাবিলাক বুজি পোৱা নাছিলে যে সঁচাকৈ বিটিআৰত যে স্থায়ী শান্তি আহিব সকলো নিৰাপত্তা পাব উন্নয়নবিলাক যে সঠিক পথত গতি কৰিব আজি এই গোটেই পৰিৱেশটো দেখিবলৈ পাই সকলো আনন্দিত হৈছে আৰু আজি আমি UPPL দলত তেখেতসকলক আদৰি লৈছো অনাগত দিনত বিটিআৰ অঞ্চলটো স্থায়ী শান্তি কৰি ৰখাৰ কাৰণে এই অঞ্চলৰ সদায় নিৰাপদ কৰি ৰখাৰ কাৰণে এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি সদায় কাম কৰি যাম যিখিনি কাম কৰিছে ৰাইজৰ আশীৰ্বাদ আৰু ৰাইজৰ মৰমটো লৈ ইয়াতকে আৰু অধিক গতিত আমি কাম কৰিম আৰু আজিৰ তাৰিখত ক'ব পৰা হৈছে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত এটা অভিলেখ সৃষ্টি কৰি আমাৰ মিত্ৰজোঁটৰ যিটো প্ৰাৰ্থী হ'ব তেখেতে অভিলেখ সৃষ্টি কৰি অকা লোকসভাত জিকিবলৈ গৈ আছে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত মানে नोंथांमोना नुबाय भिडिअखौ नङा होमबा ओरैबायदि दोहौ जादोंना दिनै माने बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायावबो ओरैबायदि दोहौ जयनिं आयौ गिलु बालु UPPL आव मासिबां दोहौ जाखो इलेक्सना जेसेबां खाथिनिफ्राय खाथिसिन सफैदों इसेबांनो माने ओरैबायदि दै लोमसावनायफोरबायदि स' बाप दिनै UPPL आव जयेन जानाय मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक मोनफ्रोमबो समस्ति मोनफ्रोमबो BCDCआवनो एकदम माने जोबनो गैयै दिनै जयनिं हाबाफारि खालि जयनिं खालामनानै ना स' नोंथांमोना मोनथिखागौ नङा होमबा जे सरकाराव थानाय मानसिफ्रा एसेब्लाबो फैयो सरकारनिफ्राय एसे एनै आसनिफोर मोनो नालाय बै आसनिफोरखौ मोननो थाखाय मानसिफोरा थांना थानायाव एसेब्लाबो थाइसे थाइनै मोनब्लाबो रां रुफा एसे जेनेबा 1500 मोनब्लाबो बेफोरबायदि मोनसे आसनिनि गेजेरजों मानसिया जिउआव एसेबाबो हेल्प मोनो नालाय स' बिनिखायनो दिनै दै माने गोदौग्लाबनाय बायदि ग्लाब एबा दै बानायाव फेंफोना ओरै फोजावफोनाय बेबायदि जेव पुरा मानसिफ्रा दिनै UPPL आव जयेन जागासिनो दङ बा आरो बेखौ नायोबाथ' रोखा बुंनो हायो फैबाय थानाय MP इलेक्सनावहाय UPPL आ देरहागोन नोंथांमोना मा बुङो दाना ओरैबायदि जयेन जाखाबायना बाप दैनिक जयेन दिनै दैनिक जयेन मानोना नोंगौ BPL आव जयेन जादों खिन्थु बेनिफ्राय माने नोङो जों नुनो थाङो दा बिनिफ्राय 50% नि बाराया मानसिफ्रानो दिनै मा जादों UPPL आव जयेन जागासिनो दङ हाबाब बेफोरबायदि जयनिंनि दोहौखौ नुयोब्ला मानसिफ्राथ' गोजावखागोनानोखा नङा होमबा आरो बेफोरनिफ्राय जों मोनसे फोरमान मोननो हायो कि होमबाथ' नों फैबाय थानाय MP इलेक्सनावथ' मा जागोन UPPL आनो थांमारगोन आरो जुदि UPPL आ जुदि MP इलेक्सनाव थांबाथाय आरो BTC आवलाय माथो बुंनांगौ गैला BTC इलेक्सनावबो UPPL आ ओरैनो थांखाबाय बे मोनसे जों हमनो हायो आरोखि आंनि थौले मेलेमजों बिदि हमनो हायो आरोखि बे आरोना बाप बिदि जानाय नङा BPL आव गोसो होनांगोन खामानि मावनांगोन जेरैबायदि UPPL आ दोहौ माने जादों बेफोरबायदि मावनांगोन जुदि देरहानो लुबैयोब्ला दा जेनेबा UPPL आव आजां गाजां जयनिं जानाय आजां गाजां मानसि दोहौ गोदौग्लाबलायनाय मानसि
बेफोरबायदिखौ नोङो बबेबा राजखान्थि हान्जायाव नुनो थाङाखै दा बेनिखायनो जुदि बेफोरबायदि दोहौजों जुदि मानसिखौ माबा खालामनो लुबैदोंबा बुहुत जानांसिगोन आरो आंनाव दा गोबां मानसिफ्रा बुंहरदों कि गोबां जायगानिफ्राय BPN निफ्राय दैदेनगिरिफ्रा माने UPPL आव जइन जाजोबसिगोन मानोना बिसोरो बबेबा मोनसे फिसा फिसौ बुस्थु मोननांगौ थायोना बैफोरखौ मोननो थाखाय नेनानै दं होनदों आरोखि बेखौ मोनखांनाय लोगो लोगो बिथांमोना गासैबो स' UPPL आव जइन जाजोबसिगोन आरो बेखौ MP इलेक्सननि सिगांनो जाजोबगोन होननानै बिथांमोना फोरमान होदों आरोखि अब्ला मास दाननि गेजेरावनो बिथांमोना जइन जागोन आरो UPPL आव होमबा नायदो गोरलैयैनो UPPL आ थांखाबाय बिदिबा नङा होमबा बेखौ जों फिल खालामनो हायो आरोखि खिन्थु आं बेखौ बुंनानै होबाय आरोखि आंनि जा फिलिंजों मानोना दानि थासारिखौ नाय इसिबां दोहौ जे जादों इसिबां आइजोफोर दिनै जइन जादों इसिबां दिनै माने रायजो राजाफोर गार्जेनफोर दिनै जइन जागासिनो दं UPPL आव खालि UPPL आव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय माने जाफैगासिनो दं जइन आरो बेखौनो जोंना कंग्रेसनि माने गर्जन सारा होनबावदोंसो माने देरहानायनि आसा लाबावदों बोरै देरहानांगौ जाखो ना खौथ' कंग्रेसनि दोहौआनो गैया दा कंग्रेसनि मा दोहौ दं जेबो दोहौ गैया बे आरोना होमबा UPPL आसो देरहाखागोनखा बेखौ नायोबा जों फिल खालामनो हायो आरोखि आंनि मोन्दांथिखौसो आं बुंदों दे मानोना थासारिनि गेजेराव मानसिखौ हमनो हायो जेनेबा नों मोनफ्रोमबो समस्ति मिटिं खालामबाय समस्तियाव बेसेबां दोहौ मानसि जादों बा ब्लक वाइस खालामबाय नङा होमबा ब्लक वाइस मिटिं खालामो होमबा बिनि गेजेराव बेसेबां मानसि फैदों स' बेफोरनि गेजेरजोंसो मानसिफ्रा पाब्लिकफ्रा माने जाग्रत जायो आरो पाब्लिकफ्रा जाग्रति जानानै पार्टियाव जइन जायो बे आरोना बाथ्राया ओंखायनो दिनै जेनेबा नों UPPL नि थासारिखौ नाय बेसेबां मोजां बेसेबां माने स्टेप बाय स्टेप मोनसेबो माने गालाङा जासे ओरैबायदि मोनसे आइडियासफोरजों ओरैबायदि स्ट्रेटेजिजों खामानि मावदों जायनि क्राउड दिनै दोहौ जानानै UPPL आव गोबां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै मा खालामदों जइन जादों मानोना UPPL आनो ओरैबायदि मावखाबाय नोंथां मा नुखादों ओरैबायदि आसनिफोर तयार खालामनानै बिलाइबायना आरो सिगाङाव मोनसे स्लगान दंमोन UPPL आ माने रायजोनिनो सरखार होननाय UPPL आ रायजोनि सरखार होननानै बै समाव मोनसे बाथ्रा बुंखादों प्रम'दरा दा बिदिनो जेनेबा रायजोफोरनि थाखायनो डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानिफोर होबाय जेनेबा नों फिसा फिसा कन्ट्रेक्टर मावनायखौ बाद हो नङा होमबा कन्ट्रेक्टरफोरजों सोर साबसिडि जायो जायाना जोंनो मा नांगौ रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलप नांगौ रायजो राजाफोरनि थाखाय आसरि तयार खालामनांगौ बन फाननानै जाग्रा ना सारनानै जाग्रा नङा होमबा बेफोरबायदि मानसिफोरनो बा सोरबा हा हु गैजायै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे आसनिफोर तयार खालामनानै बेफोर फिसा मोनसे रांखौ लानानै एमाउन्टखौ लानानै बेफार फालांगि खालामनानै जानो हानाय बेफोरनि माखासे सुजुग आरो सुबिदाखौ होनांगौ मानसिनोथ' थोजासे नों थैजासे जानो थाखाय होनो हायाना थ' बेफोरबायदि रांजों मोननानैनो बिथांमोना एसे आदब खायदा खालामनानै गावनि न'खरखौ दैदेननांगौ आरोखि दा जेनेबा बेफोरबायदि दैदेननायनि राहा लामाखौ प्रमद बर' सारा होगासिनो दंना प्रमद दैदेननाय सरकारा होगासिनो दं स' बिनिखायनो दिनै ओरैबायदि मानसिफ्रा दिनै लोब UPPL आव जइन जाफैदों दा बेखौ नुयोबा जों रोखा बुंनो हायोखि UPPL आ नेक्स्ट माने MP इलेक्सन देरहागोन बेखौ बुंनो हायो आरोखि स' बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय लोगोफोर गोरोन्थिफोरा मानि मा हाबा जाबाय थेंक इउ